बयनिफ्रायबो बिखानिफ्राय बयनानै हरबाय। जोंनि बिटिआर ओनसोलाव दावराव दावसि, माब्लाबा सिलाइ मोननाय, माब्लाबा मानसि बुथारनाय, माब्लाबा गावथारनाय, माब्लाबा गावजों गावनो दावराव दावसि। दिनैबो फिन नोंथांमोननि थाखाय भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना गोसो दंब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो खोनासंलांगोन होननानै आङो आसा खालामनाय थाबाय। आङो खोन्थानोसै, जोंनि क'क्राझार जिल्ला आरो चिरां जिल्लाजों नांजाबनाय उल्टापानि आरो सेलेखागुरि, उल्टापानि हाग्रा आरो सेलेखागुरि हाग्रा, बियो मोननैजों मोनसेल' एटाच जायो दे। दा बे हाग्रायावहाय दिनैहाय सिलाइ मोनदों होननानैहाय जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोसावनानै होदों। नोंथांमोना आङो स्क्रिनशट देखायगासिनो दङ। AK-47 मोनदों, लोगोसे M16 राइफल आरो गोबां गोहो हाथियारफोरखौहाय बोखांनो हादों होननानै क'क्राझार जिल्लानि पुलिस बिफाना ससियेल मिडियानि गेजेरजों रायजो राजानो मिथिहोदों। आरो बे हाथियारफोरखौहाय गोदान आफाद दानो नागिरनाय NLFB बिथांमोननि होननानैहाय सन्देह खालामनाय जादों। नैथियाव मैया थांनाय साननि 5:30 समावहाय बाक्सा जिल्लायाव सासे जोंनिनो बर' जोहोलाव सार अन्थाइजों मुंख्लं जादों। बिथाङा बे उन्दै जोहोलाव बैसोआवनो जोंनि बे समायना बुहुमखौ नागारनानै थांबाय। बिथांखौ फेसबुकआव भाइरेल जानाय नुनो मोनदों। आथिखालाव बर' आइजोफोरा जेरावबो गेजेन नंलिया। बेनिखायनो सानफ्रामबो जोंनि बर' हिन्जावफ्रा हौवा गारि खारबाय थानायखौ नुनो मोनो। बहाय दा बेखिनिखौ आङो एसे कमेडि टाइप लांनाय जाबाय आरो आं लोगोसे दिनैनि भिडिअखौबो बेयावनो फोजोबबाय। जायफ्रा मोजां मोनदों भिडिअखौ शेयार खालाम, लाइक खालाम, चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला साबस्क्राइब खालाम। भिडिअखौ जोबजासिम नायनि थाखाय बयनिफ्रायबो बिखानिफ्राय बयनानै हरबाय। गोजोन्थों।